दिनै फिन खन्थाइ दोंसे लानानै फैबाय सुजुगिरि बिबेका नार्जारिनिनो गाराङाव हिमालयनि थिखिनि मोनहैसेयावबो। हिमालय हाजोमायाव गाखोनाया गोबावानो जाबाय आं। हायेनाव नायहरब्ला नुहुरदों गोबां दावबायारिफोर मोस्रोमजों समान महराव। अब्ला आं थिखिनियावनो दंमोन। लोगोसे आंजोंनो दंफायोमोन सोरगिदिं बायदि मिथिंगायारि नुथायफोर। आंनिफ्राय जौसिनथार बिफांफोर। गाखोलां नोंसोरबो नुगोन उखैनाय सोलेर सुफुंनो जौमोननि हाबिलाजों बोदोर जानाय सिख्रि सिख्लाफोर बादि समायना गुफुर बरफफोर मेवरु मोनलायनाय बेसेबांदि खुदुमलाङो। उफ्ले मादि गेलेयो गथ' बादि। एसेयावनो आं सानदोंमोन हराव दावबायग्रा अलंबार हाथरखिफोरखौ आं दिनै लाना थांगोन। खनै बासि आं मोनलांगोन। लांनानै सल'बाथा खिन्थाग्रा आबै आबौमोननो दिन्थिहैगोन। लोगोसे बयनोबो बाहाग रानना हैगोन। नै आं अख्रांनिफ्राय लाबोदों। अखाफोरनो थालिर हैनो थांनायाव मोनबोदों आं। आरो सुथेनो होनाय स्ट्रि गिजिखौबो थाबैनो मोनबोगोन मैसोराङानो गानहोनो। नाथाय फालोसे बिरबोनाय दाउब' फालो मोसा लख्रानि गाबनायाव आंनि साननाया सोलायफिनदोंमोन। सोनाब फैसालिया इसारा हरदोंमोन हावार अख्राङाव बेनो जोबथा थिखिनि नङा। बेबादि थिखिनिखौ जिउआव गोबां गाखोबोबाय आरो गाखोबावनांगोन मानज्रं। सुमु गांजों आंदि बासायावनो दं। जोमै जानाबो उदाङै बिरनो हायाखै। हायेन नागिर अखा महरैबो हानो हाया। माब्लाबा रानस्राव फागुनखौ गल' नायना थानांदों। बिलाइ गैयै लंथं बिफांखौ जिंगाल' जाना उनफिननांदों। बिब्दिब्ला बिखा बुंजासे जाफुंसारनायनि गोग्गानाया मोन्दांथिल'मोन जानांगौ। मेगननि नोजोर जेसेबां सोरखिलांदों बेवनो एरसे थालांदों गोबां जाफुंनांगौफोर। अब्लासिमबो सोंथिया थाबाय जिउनि लामाया आरोबाव बेसे गोजान? जाफुंजोबगोन ना जिउ मोनसेयाव थांखिफोर? गोजोन्थों।